108 बिगा दं आरो नै फोथायनो गोब्राब मोनगोन 108 बिगा थालिर बागान जोब। गाइस गुड मर्निं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरलायबाय आरो नैबे रबार्टनि गेजेरजों ओमफ्रायहाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गोदान भिडिअ लाना फैलायबाय आङो। गोबावथार जालायबायमोन भिडिअ लाबोयैया। ओमफ्राय दिनैथ' वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, सोर बिफां लाइफां गायखो खिथाहरबानो जाबाय आरो कमेन्ट्सनि गेजेरजों। ओमफ्राय दाथ' आं ओरैबायदि जायगायावसो दंफैयो दा, मा होनो कला मानि थालिर बागानावसो दंफैयो आङो। थालिर बागान नायदिंला फैदोंला नै आंनि बागान ओरै फुरा ओरै जोबखा ओरै दंजोबो आरो। मानो होनोब्ला भिडिअखौ मानो लेट लाबोबाय थादों, थाब भिडिअ लाबाखै होनोब्ला मा बुंनो, BODOआथ' जोबोद गरिब मानसि, हाजिरा मावा मोनजाया बे रोखोमावसो दं आरो। ओरैबायदि कन्डिसन गाज्रि। ओंखायनो नै बे दा थालिर बागान नुदोंना, बे थालिर बागानाव हाग्रा, जों दाखालि समाव बिराद हाग्रा एवदोंमोन आरो फुरा जोङो एवजोबदों बेखौ। बाव गासै टटेल 108 बिगा दं आरो नै फोथायनो गोब्राब मोनगोन 108 बिगा थालिर बागान जोब। आंनि नङा मालायनिसो, माने आं बेरायफैदों आरो दा नायदिंफैदों। मा नोंथांमोना खिथाखादों आं बै सिगांनि भिडिअआव जाय नायदों नोंथांमोना थाल मोनखागोन आरो। बेयाव जेब्ला फुलि गायजेननाय सम, बिफां रज'वाखै बे समाव आं मोनसे भिडिअ लाफैदोंमोन ना, बेयाव एसे देखायदों। ओंखायनो आं बिफां जाबा देखायफिनगोन होनदोंमोन ना, बेखौनो दिनै देखायफैबाय आरो। थालिर बागान ओरैबायदि बिजनेस ना, नायदो जों बर'निनो बियो, हारसानि नङा, बांगालि नङा। वाव, नायनानै ला बयबो गाय, नै माबायदि गायो। मालभग थालिर बेयो, मालकिं माल थालिर मालभग होनदों नामा बे थालिरखौ, आंबो मिथिया, मोनजानायाखै। देनां फिथाइ थाइबा मोनलाबायबा खावनानै जानांसिगोनसो बायदि मोनबाय आं। रबारबो लादों, माने बिराद मोफौ ओंखारसोलाबायोनो दाबायदि बोथोराव, मोनलांलाबायो खोमा सानदों आरो। ओरैनो जासिला मानसि। ओरैहाय नै बिलो दं, दै दं आरो बाव बिराद गिदिर ना थायो बै दैयाव, रावबो होलाबायनो हाया, बिराद गोथौबो। ओमफ्राय गामसा गाननानैथ' दाहाबखा, सुन्दाय मोनबोनाय नंखाया आरो। बारलिया ओरैबायदि गिदिर दं आदार साननानैसो जाला फैखागोन खोमा। ओंखायनो बाव जानला मोनला हाबजाया आरो। सुन्दायफ्रा बिराद केयार लानांगौ बाव हाबोबा। अच्छा ठीक है, बारलिया जाफैनो हागौ नालाय। ओरैहाय नै बिराद मोजां थालिर बागान। बेनो आरो आंनि मोनबाथ' आयै सम्पतियानो सम्पति। नुवाखै माबायदि सख्ल' बख्ल' देरो, ओरैबायदि मस्तान जाखाबायना नै बे बिफांफ्रा, सख्ल' बख्ल' जोब। हाय आंनिबा हिनजावखौनो साब्रैसो लागौमोनलां बे थालिर बागाना, आंनिसो जानांगौमोन होननायसो जाबाय बे। बिराद खांख्राइबो थायो नै बे जायगायाव, खांख्राइ गुदुंफ्रा नै, खांख्राइ गुदुंजोब। बेनो आरो लोगोफोर, ओरै सेरमांगा दै दं बै नुहुरनाया, बे दै सेरसिम आरो ओरैबो थमब्लेट। आदसा रायजोफोर, बेफोरबायदि बागानखौ जोंफोरबो बानायनो गोसो जायो आरो। नायदो मेगनजों नुबाय, खोनाबाय, जोंबो एसे एनै आइडियाबो मोनबायमोन। नाथाय बानायनो सानो, जोंबो सोलोंनो सानो आरो। ओमफ्राय मा बुंनो, गरिब जिबन, थाखा फैसा गैया, सोलोंनो सानबा मालाय, गायनो सानबा मालाय बहा हानो, अनेक फाइनान्सियेल प्रब्लेम थायो आरो। बिनिखायनो जों गरिब जिबना बेफोरबायदिखौ गायनोबो हाया होनजायो। बिराद गुदु हाग्रासोमोन आरो बाव, एकदम लख्रा हाग्रासोमोन बे जायगाया। ओरैबायदि जायगामोन ना, बेखौनो लांदां खालामजोब्बाय। ओमफ्राय नै दा थालिर गायबाय, बिराद बरिया। बिजनेसानो बिजनेस, माइरि सयथि आंनि जानाय मोनब्ला हिनजावखौनो साब्रै लानो हाबायमोन आं। थालिर बागान फुरा बरियालै। दा दिनै इनभाइरनमेन्ट डेनि बेयावनो थान्दा बेरायफैबाय आरो। थान्दाथ' नङा, नोंथांमोननो देखायनो थाखाय आं खस्थ'सो लादों। मानो होनोब्ला बयबो सापर्ट खालामदो, बिराद सान्दुं गोसा आरो। सान्दुं थिं थिङावबाबो थाबायलागासिनो आं रबार गंसे लानानै। बायसान्सनि
बिदि हाग्रा जायगायाव हाबबा माबा मोनसे हाथियार लानानै हाबनांगौ आरो बायसान्स बायदिसिना गावलाबायनोथ' लायाखै ओमफ्राय गाइस नोंथांमोनहा आंखौ बयबो सापर्ट खालामदो थाबैनो 6K खालामना होदो आरो 50 जनल' नांसै 6K जानो नैबे भिडिअनि गेजेरजों 6K खालामना हो अनलि 50 जन साबसक्राइबारल' नांसै आरो 6K फेमिलि जानो थांगासिनो BODOआ ओमफ्राय गाइस आङो 6K जायोबा आंनि इउटुब चेनेलनि नामखौ सोलायनो साननाय बायदियानो फैदोंमोन गोसोआव ओमफ्राय नोंथांमोनहासो मा बुङो सोलायनांगौना सोलायनाङा कमेन्ट्स खालामलाबायनानै बुंहरदो आरो सोलायनोबो सानदोंमोन नङा होमबा नै जों एवनाय आरो बे हाग्राया जों फुरा जों एवदों सिख्लाफोर बायदि एवजोबखादों रज'फिनजोबो आरो माखासे हाग्रायानो बिराद रज'यो नै फुरा नायनो हागोन आरो S24 आल्ट्राफोरबासो बोनानै देखायजोबनो हागौमोन ओरै ओइ थमब्लेट आरो फुरा अलराउन्ड ज' रायजोफोर दिनैनि भिडिअ क्वालिटिखौ माबायदि मोन्दों खिथाहरबानो जाबाय आरो बे भिडिअआवनो सोफानाय जाबाय आं मानो होनोबा आंनि मबाइला बिराद सेक जायोमोन आं 4K भिडिअ लाबाय थायोमोन ना बाव बिराद मावोमोन आरो मोदाय लोगो लानायफोर गयरि गयरासो जालाबायोमोन खर' गिदिंलाजोबखायोमोन खोमा सोरबा प्रेसार गोनांफ्रा नङा होमबा ओमफ्रायहाय दिनै आं 1080p 30 fpsआवसो भिडिअ शुट लादों क्वालिटिखौथ' मिथिला दाहाय इडिटफोर खालामबासो चेक खालामबासो मिथिगोन आरो नोंथांमोनहाबो खिथाहरदो बावथ' स्टेबलाइज थायो 1080pआव नै बागान दाम गोसानि मबाइल लानो हाया मा बुंनो गरिब जिबन हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा नै दिनै भिडिअ बानायलायबाय नेट पेक सोनांसैलाय होमबा मोनसे भिडिअ हगारनायावनो बेसेबां नेट पेक थाङो जों भिडिअ हगारग्राफ्रासो मिथिगौ आरो भिउवार्सफ्राथ' सानो सोरबा भिडिअ हगारबा फैसा मोनो फैसा हाबो आयौ आजां गाजां गुरलाब गुरथाब नाथाय नेट पेकआवसो बांसिन थाङो नै खायला बिफां दंजोबो आरो बाव नायनो हागोन खायला फिथाइ दंना गैयाब्रा मोनबा सावजाला हैजागौमोन थाइसेबो गैखायालै आयौ थाखायालै सोर खाफैयोथाय फाग्लासो जागोन खायला बिफांजोब नै फिथाइ मोननायबा देखायगौमोन आं सोरबा सिनायाबो जागोन नै आंनि बागान होननायसो जाबाय बे आंनि बागान मोनथाय फैसाजोंनो खुइदलाजोबगौमोन आं भुमिखामोनखौ फैसाजोंनो फबलाजोबगौमोन आं आयै मासांगाहि फैसा अब्ला भिडिअखौ माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामनानै खिथाबानो जाबाय आरो दा बे बागानखौथ' फुरा गिदिंनानै खिथानो नङा पसिबोल नङा नालाय गेजेराव थानानै खिथाबाय आं अलराउन्ड 360 नायनो हागोन नै अ माय गड बेनो आरो ओमफ्रायहाय कमेन्ट्स खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै गालांदो मोजां मोनाखैबाबो साबसक्राइब खालामनानै गालांबानो जाबाय सम गोसो जाबा नायलाबायनो ना मा होनो अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोनलाय दे नेक्स्ट भिडिअखौबो नायदो बयबो सापर्ट खालामदो बाय